हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरफिननो थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। बेनिफ्राय लोगोफोर आङो दिनैहाय मोनसे मा बुंगोन जालायदो थालांलायदो बाथ्रायानो। सान्दुं गोसानि आलासि जानो थांनो ओंखारलायबाय आङो दिनै न' खाथियावनो, बारा गोजान नङा। आलासि जाना फैनोसै आरो दसे खमाय थांना फैनायदो। बिखुनजोजों आं थांगोन। ओइ फिसालाया उन्दुबायसो थादो, उथियाखैयानो। आङो ओंखारग्रोबाय दा उन्दुदो नालाय सारि मोनबाय इखो दायो माबानानै लाना थांसिगोन आरो ओंखारहोनानै। सान्दुं गोसानि आलासि जानो थांनाय गोलोमसोबायसो ओंखारनायल'आवनो जिबायदि गरमखा। दखान हाबगोन ना बान? आलासि जानो फैना थाबायनासो फैदो जोङो। नै इयाव गाइखेर दोङो, बेनिफ्राय बुट बिस्कुट लाबाय आरो बाबा मारै नायदों आंखो। मारै मिन्थिनि मोनसिगोन बारा गोजान गैला मोनसिगोन। सिङाव माबा बोरैबा मोनोले नुयो केमेराया मोजां नंद्रानिया। मा जाखो? खम दामि मबाइल नालाय साफा नुवाखै। ए मालाय मुथि नाहरखोमा बायदि आंखो दुस्थुआ। ओइ नांगोन अ मा थांबाय दादा थांबाय। सा लोङाबा नोङो हा? ओइ फै सा लोंनि फै। दासो बाय खान्थि मोनबायहाय लोगोफोर आलासि जानो थांनानै मान गरम एकदम थानो नायाखैमोन। ओंखाम सोंखाम जायासै, दसेनो साहा लोंनानै फैफिनगारबाय जोङो थांनानै। सान्दुं गोसायाव न'आव थानो बानानै आलासि जानो थांबाय। मा जाखो आलासि जानो थांना बांसिनसो ओइ गोलैगोन गरमदो। न' मोनफैनानै जिरायनो मोनबाय, मा खाथि मोनबाय। जेमान जिबाबो मालायनि न'आव एकदम बोरैबालै इसा मथे थानो मोना।
जागा गैया बार सार नाङा माबायदि थायो हन्थाथानो आरो खामानि मावग्राफोरा माबायदि मावो इमान गोजौआव थांना लानानै जि मानो फैनायसो जाहैबाय थादों आङो सान्दुं गोसायाव। ओइ बा मा दांदो नोङो दांनाङा ना जाना खनाव जाबाय साना मिगिसो बानायना जाबाय खोमा इसोरो मिगि पेकेटनि नुदों आं जानाय सानजौफुनि ओजोंहाय जायालासिनो फैनानै दा न'आव मा संगोन मा जागोन जालायबाय मा मा जाखो मोदै खालिसा सानजौफुनि जाखांलायबाय जाखांना दा दसे जिरायदों आं गय जाबाय थादों दासो जाखांदों नालाय दसे जिरायनोसै आरो आं दा एकदम बिराद गरम मोनदोंना थानो हायाखै गथ'आ दासो उन्दुदों दहायबो उन्दुवाखै एकदम उन्दुवाबा डिस्टार्बथार उन्दुवाबा इमान माबा मोनो रेस्ट मोनो उन्दुवाबा गैया जेबो जाया इदो जेबोखौनो खालामनो हाया गथ'आ उन्दुनायावनो दसे आंबो फ्रि जानानै मबाइलफोरखौनो नायलाबायनोसै दसे समाय भिडिअ बानायथ'लिया बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ फोलावबाय थालिया इयावनो दोनथ'नोसै